जोंनि इसोरा महान नोंथाङा इसोरनि नोजोराव मैला नङा जों अधोरोमियाब्लाबो बियो जोंखौ अनो होननानै बाइबेलाव फोरोंदों अनजाग्राफोर नोंथांनि पापखौ इसोरा नायाखै नोंथांनि गोसोखौसो इसोरा नायदों नोंथांनि पापखौ इसोरा निमाहा होगोन फोथाय जिसुआ नोंनि थाखाय थैबाय नोंथाङा सोरगोनि सोद्रोमासो नोंथाङा नरकनि नङा जिसुनि tabai Jisuni जायफ्रा गोदानै गावनि जिउखौ इसोरनो गथायबाय इसोरा नोंथांनि जिबनाव दिनैनिफ्राय गोदान हाबा मावगोन नोंथांनि जिबनखौ इसोरनो होगोन जाया इसोरनि हाबाखौ मावनो गावखौ गथायबाय इसोरा नोंथांनि जिबनखौ दिहुन आरो जाया सिगाङाव जानाय लोंनाय सोबनायजों संसारजों गोरोबनानै गावनि जिबनखौ बिथायदोंमोन नोंथांनि जिबनखौ दिनै इसोरनो गथायदो नोंथांनि खौबाया इसोरनि खौबासो नोंथांनि गुस्थिया इसोरनि गुस्थि नोंथांनि मोदोमा इसोरनि मोदोमसो इसोरा नोंनि नस्थ जानाय बे मोदोमखौ नाजावफिनगोन नोङो जानाय सोबनाय लोंनायजों नस्थ दाखालाम ओइ फिसाफोर ओइ बिफाफोर नोंथांनि जिबनखौ इसोरा जिसुनि उन उन थाबायनो नोंथाङा गावनि जिबनखौ गथायदो नोंथांनि जिबनाव इसोरनि स्रांआ फैगोन इसोरा नोंथांनि आखाइ नोंथांनि आथिं नोंथांनि गोसो नोंथांनि जिउ गासैखौबो लुबैयो इसोरा नोंथांखौ मुगैया अनजागोन जे पापखौ नोंथाङा मावदोंमोन बे पापखौल' नोंथाङा नागारनानै दिनैफोर आरो मिथिगौ समा गोबाव गैया नोंथांनि जिबना माब्ला थैनानै थांगोन मिथिया दिनै गोबां मानसिफ्रा मिथिस्लाबाजासे थैनानै थांगासिनो दं बिनि गेजेराव नोंथाङाबो थांनांगौ जायोब्ला नोंथाङा थामथिम दंना गैया दिनै नोंथांनि जिबनखौ गथायदो जिबनखौ गथायबाय जाय जोहोलाव सिख्लाफ्रा नोंनि हाबाखौ मावनो गावखौ गथायबाय जाय जोहोलाव सिख्लाफ्रा गावसिनि गियान बुद्धि टेलेन्ट स्किल्सफोरखौ प्रभु नोंनियाव गथायबाय बिसोरखौ नाजा जाय बिमाफ्रा गावनि फिसाफोरखौ गावनि हाबा मावनो गथायबाय बिसोरखौ नाजा जाय बिमाफ्रा गिर्जा प्रार्थना सिनायामोन दिनै अनुताप खालामबाय दिनैनिफ्राय गिर्जायाव हाबनायजों नोंखौ मान होगोन होननानै बिथांमोनखौ नोङो नाजा आरो जायफ्रा फरायनायाव प्रभु मेम'रि पावार गैया बिसोरखौ ओ जेहोवा इसोर हालेलुया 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 Hallelujah. Hallelujah. We praise you, Jesus. Oh, Holy Spirit. Holy Spirit. The Pentecost of the Holy Spirit.
who work in the hearts of the people. Yes, Lord, we have no time. There is no time, Lord Jesus. Hallelujah. Today, hallelujah, they stand here, confessing their sin, confessing their sin, new commitment, new life, new thought, expecting you, Father, greater things. Lord, bless them, Lord Jesus. Hallelujah. You have saved them, Jesus. You have raised them, Jesus. Lord Jesus, remove away Bacara gabau gaya. Begusong samauda zaipra isini habaku mauna hayu mauda. Zaipra song sadang gorok tanai dong gakrai na khatbodo. Ara nokhorok jaugachi na bayebla isini khatjau khatbodo. Gauni bisapuni takai mode phugar na gorom dima sade. Gauni nokhoni takai gan na gorom dima sade. Gauni bihiko on na gorom dima sade. Soma gosong jaba. Fwrbunw Gao Gaokou Gotai. Hallelujah, yes, Lord, we surrender our life. Yes, Lord, jangan jiwa dan nisa pada Gotai. Di konbor nangtamanku khamaido. Biar gosongnaय निसोनो गावनि जिउखौ गथायनाय व्यक्तिफोरनि थाखाय जों आरज खालामो. सोरबा निसा बुस्थुजों लोंनाय जानायफोरजों बायदि रोखोमनि सैताननि गाज्रि जिउजों हमजानाय खाख्रबजानायखौ जिसुनि मुङै जोङो बे जिन्ज्रिखौ जोङो बस'नानै होनि. जिसुनि मुङै बिसोरनि गासै पापनिफ्राय जोङो गहनजानायखौ होनि. आरो बे फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों आरज खालामो.